हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ गोसो गोथारै बियाम सेटआप चेनेलनि गासिबो फेमिलि मेम्बार्सफोरखौ बरायनाय थाबाय। आं मोनसे बाथ्रा खोनादों निउसाव नुदों जे सुइसाइड मेसिन दिरुननाय आरोना। नोंथांमोना माबायदि मोनदों बे सुइसाइड मेसिनखौ दिरुननायावहाय नुनानै जे सुइजारलेन्डआ बेखौ ग्रान्ट खालामबाय जे पारमिसन होबाय जे सोरबा सासे मानसिया गोसोबायदि थैनो हासिगोन आरोना। जायखौ जोंनि बिमा बिफाया जोनोम होदोंमोन आरो मोजाङै थांनानै थादों आरो फरायनानै सासे मोजां गेदेर जाथों। ओमफ्राय बिनि गेजेराव बै गथ'आबो जुदि थैनो गोसो जायोब्ला अब्ला थैनो हागोन मोन्थाय दं आरोना। अब्ला बिनि बिमा बिफाया राइट्सआनो गैला जे अब्ला मानो जोनोम होदों नङा होमबा? बिथांमोना जोनोम होबाय बिमा बिफाया आरो बिनि उनाव जोनोम होनायनि उनावहाय बै गथ'आ गोसो जाब्लानो थैबाय। अब्ला बिमा बिफाया जोनोम मानोथो होगोन नङा होमबा? बिदिब्ला जोनोम होयैयानो मोजांसिनमोन नङा होमबा? स' खायसे मानसिफ्राथ' अख्राय थैयो दै। बाट गुबुन फारसेथिं दायो आरो सुइजारलेन्डआ मा खालामबावबाय मोनसे एप्रुभ खालामबावबाय जे सुइसाइड मेसिन बिनि मुंखौ सार्क होनदों दै। सार्क डिभाइस सुइसाइड मेसिनखौ सार्क डिभाइस होनना बुङो। बेखौ डक्टर फिलिप निट्सके ना मा होनोमोननाया सासे सुबुङा दिरुनदों आरोना डक्टर फिलिप निट्सके। दा खोथाया जाहैबाय रायजो राजाफोर जाय मानसिया गोसो बेनो थैनो हासिगोन आरोना। सोरबा मोजां मोनलायनानै गारलायलायबाय आरो गोसो थानो हाला बे गोसोआथ' बिराद ओरैबायदि जायोना जे थानो हाया। माने ओरैबायदि जों जे रागा जोंबाथाय माबा मोनसे बुख्रुफ्लांब्लाथाय आं मानो बुख्रुफ्लांखो बिदि सानो आरोना नङा होमबा? स' बेबायदिनो रागा जोंनाय समाव थैबाथाय बै आत्मायासो सानसिन बे आं मानो थैखो थैयाबा हामगौमोन। बे मेसिन दिरुनग्रायाबो ओरैबायदि जातफात खालामनानै होबाय साला गोसो जानाय लोगो लोगो थैनो मोननाय। स' नैदिबायदि खेथ्र जायो। आरो मोनसे फारसेथिं बे मोनसे मेन प्रब्लेम दै जायनि बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ फरायथों माथों बा गावसोरखौ नायफिनथों गावसोर बोरायबा बुरिबा बैसोरखौ नायफिनथों होननानै जोनोम होयो। नाथाय बैसोरो गथ'फ्रा माबा मोनसे मबाइल बिनायाव होनो हायैनि थाखायनो बा गैजारोङै मानसिफ्रा आरो नै मालिकफ्राथ' र' बे बेलेग खोथा गैजारोङै मानसिफोरनि गेजेरावबो होयैनि थाखायनो थैनो गोसोब्लानो थासिगोन। एग्रिमेन्ट लिरनाय मोनसे थायो नालाय 18 इयार्सनि गोजौआवबाबो नङा होमबा? स' सुइजारलेन्डआव बेसेबां बैसोरा माने मोनसे मेचियर लाइनाव हाबनाय आं बेखौ मिथिया। खिन्थु जोंनि भारत हादरावथ' 18 इयार्स 18 बोसोरल' जानांगौ होमबानो भट होनो मोनो नङा होमबा? स' सुइजारलेन्डनिखौ आं मिथिला। बिथांमोना एप्रुभ खालामदों। बाट मोनसे बाथ्रा बेयावबो दंबावो जे सासे माने मानसिया सासे MLA बा मिनिस्टारा जुदि रुंसारि जायोब्ला साप'ज हमना ला बेखौ अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा बुथारनो थाखाय सासे डक्टर माने माबाखौनो हमना लादो माने चिफ मिनिस्टारखौनो हमना लादो साप'ज हमना ला सासे मिनिस्टार बा सासे चिफ मिनिस्टारखौनो हमला दे चिफ मिनिस्टारखौ हमसै। बे चिफ मिनिस्टारा जुदि सोरजोंबा बुथार जायोब्ला बा बे किडनेप खालामखांनायनि उनाव मा बै जुदि सुइसाइड मेसिनाव बेखौ दोननानै बेखौ बिउस खालामनानै जुदि बुथारोब्ला अब्ला बेखौथ' सुइसाइड मेसिनावसो दोनसिगोन नङा होमबा? सुइसाइड मेसिनावसो लिस्टआव दोनगोन। बाट बेयाव एग्रिमेन्ट लाबासो हायो होननाय मोनसे बाथ्रा फैलायगोन अपसन मोनथिबाय। जानला मोनला बिदिया जाया बिदि जालायगोन नङा होमबा? बाट बेयावबो बिराद हुसियार जागोन। मानो होनोब्ला बे सासे CM जालायनानै बे सासे मिनिस्टार जालायनानै बिनि सहियाथ' जेरावबो थाखागोनानोखा। बिनि सहियाथ' जेरावबो थाखागोनखा आरो कपि खालामदो बेसेबां गोरा बाथ्रा। स' अपोजिसन पार्टिफ्रा 200 क्रर होनानै बा 1000 क्रर बा 500 क्रर होबाय बे चिफ मिनिस्टारखौ बुथारनो थाखाय। 500 क्रर नङा होमबा? सासे चिफ मिनिस्टारनि जिउनि आत्माया 500 क्ररजों रुजुजाबावा बेसेबां लाखनि बाजेट फैयो नङा होमबा? अब्ला बे 500 क्रर 1000 क्ररआ जेबो नङा सासे चिफ मिनिस्टारनि थाखाय। अब्ला नों सासे डक्टर आरो बे सासे अफिस मोनसे सेन्टार दिरुनगोन आरो ना। साप'ज हमना ला बे मेसिनखौ दिरुनबाथ' सेन्टारथ' बानायखागोन अफिसथ' बानायखागोन जे आं थैनो नागिरदों बा सोर मानसिया थैनो नागिरदों बे मानसिखौ लाबोनानै बेवहाय दोनफैनो थाखायथ' अफिस बानायखागोन ना। स' बेबायदि बा हस्पिटाल। स' मा खालामबाय बै जाय बे मेसिनखौ सालायग्रा बे मानसिनो 100 क्रर दौबाय बा 100 क्रर फैसा मोनदों धेमालि बाथ्रा। अब्लाथ' बेबो मानिखागोन जिबनाव फुरा 20,000 30,000 40,000 सेलारि मोनै हिनजावनो गारि बायनानै होनो हायाखै न' मोजां लुना होनो हायाखै नङा होमबा? 100 क्रर धेमालि बाथ्रा। स' जालायबाय सासे CMजों मा अबेनि बेलाय होननानै बेबायदि जालायबाय। बे माबा जालायबाय बेबो मा होनोमोनलाय कमप्रमाइस जालायबाय बिनि सायावहाय गुस जालायबाय 100 क्रर बे खुगा बन्द जानायनि थाखाय। आरो बिनि गेजेराव बे मानसिखौ सोरबा बुथारनानै बे मेसिनाव दालायदोंबा अब्ला बै मानसिखौ अपारेसन बा पस्टमर्टम खालामोब्ला अब्ला जाहाथे बे सुइसाइड मेसिनजोंनो नांना थैथों होननानै बेखौ बुंनो थाखाय बे डक्टरनो 100 क्रर होलायबाय। बे डक्टराबो मालाय 100 क्रर मोननानै खुसि जालायबाय। ओमफ्राय बेबो बन्द बुंलायबाय नङा नंमारा बे मानसिखौ रावबो बुथाराखै पस्टमर्टम खालामनायावहाय बे सुइसाइड मेसिनावनो। दाना मा सानबाय गुबुन मानसिफ्रा आरोना किजान बे सुइसाइड मेसिननि थाखायनो सोरबा बुथारदोंबो जानो हागौ बा सोरबा मानसिया बेखौ फैसा होनानै बेखौ बन्द खालाम माने खुगाखौ बुंनो होआखैदां अब्ला डक्टर बेलेगनाव लांनि थौ होननानै। स' डक्टर बेलेगनाव थांबाय बेनावबो थांबाय बेनोबो 100 क्रर होबाय 300 क्रर थांबाय नङा होमबा? दासिमहाय 300 क्रर थांबाय आरो दंबावोसो फैसा होबोनांगौ नङा होमबा? जेनेबा साप'ज हमना ला बुथारोब्ला
स' बेबायदि खेथ्रआव होमबा जोङो गोरलैनो मानसिखौ बुथारनो हासिगोन आरो रायजो राजाफोर बे गेदेर गेदेर सुबुंफोरनि थैनायनि खाथाङा फाक्का बेफोरबायदि जाहैगोन आरो रायजो राजाफोर बेबायदि जाहैगोन स' बिराद गेदेर बाथ्रा जालांगोन सोमजिलांगोन मोजां मोनलायनायनि बेलायावबो सोरबा सोरबा माने गोसथोनायखौ मोनैनि थाखाय थैनो गोरलैनो जानाय नंगौ बाथ्राया बेखौ आं बिराद मोजाङै सानो जे जाय मानसिफ्रा बेमारि मानसि बिराद फाहामथाय होबाबो हाला नङा होमबा फाहामथाय होबाबो हाला ओमफ्राय बिनि गेजेराव बे मानसिया थैनो लुबैबाय बा थैनो हायाखै गियो पेनलेस नङा होमबा बे मेसिना जाय सार्क' डिभाइस एबा सुइसाइड मेसिन डिभाइसआ मा होनो पेनलेस डिभाइस माने पेनलेस माने थैनाय आरोना सायाबो जेबो जाया 1 मिनिटनि गेजेरावनो ओरैबायदि सायै खस्थ' जायो माने ओरैबायदि थैगोन आरो जाहैदों माने 1 मिनिटनि गेजेरावनो ओरैबायदि माने स' बे डक्टरफ्राथ' गोसोबायदिबो बुथारनो हायो बिजि माखौबा थुनांगौ थुबाय सेस मा लांगावनो थैबाय रुंसार जाबाय स' बेबायदि थुनो हायो आरो सोरबा थैनो गोसोब्ला मालाय कारेन्टआव नांनानैबाबो गिया जे सादों माबा खामगोन बेखौ गिया थैग्रा मानसिया कारेन्ट खुन्था मानि माबाना थाङो नङा होमबा आरो बिनि गेजेराव बिसोरखौ हमथानो सुइसाइड मेसिननि गोनांथि गैया जायफोर थैनो गोसो नङा होमबा स' बेबायदि रायजो राजाफोर सोरबा फासि नांना थैयो सोरबा आखाइ हानानै थैयो थैग्रा मानसिफोरखौ माबानो हाया नङा होमबा स' बेबायदि स' आंनि मथेब्ला भारत हादराव बे सुइसाइड मेसिना एलाउ जाबाथ' मानसिफ्रा बुख्रुबजोबगोनसो बायदि मोनदां पाब्लिकफ्रा फुरा लोगो नांनानै बुख्रुबजोबगोन बायदि मोनदां मानो होनबा फुरा माने इनभारमेन्टआनो आबहावायानो सोलायजोबगोन आंनि मथेब्ला ओरैबायदि आरोना माने जाय मानसिया थैयाखै बे मानसि थैनो गोसो गैया बेखौबो माने बेनि सहिखौ नख्लि खालामफानानैबो बुथारनो हानाय ओरैबायदि गोहो थागोन आरोना जेसेबांखिनि रुल्स एन्ड रेगुलेसन बानाया मानो माने बे फुरा करापसन जायगायाव सोलिखानाय नंखाया मानो होनबा करापसन जाबाथाय आरो इजि बाहानासो जाबाय बे मोनसे बाहाना जाय मानसिया बुथारजादों बेखौ माने रावबो CID बा सोरबा CBI इनकुइरि दाजाथोंनि मोनसे बाहानासो मानो होनबा बे मानसिया जुदि सुइसाइड मेसिनाव दोनोब्ला रावबोथ' CBI इनकुइरि खालामला ना नङा होमबा जेरै हमना ला दानो सुशान्त सिंह राजपुतनि फेमिलिखौनो सानना ला न'खरखौनो दाख्लैबो गारियावहाय माबायदि मा होनो थैबाय एक्सिडेन्ट खालामदों दा बिनि सोर एक्सिडेन्ट खालामदों बेखौनो दिहुननो हायाखै आरो लोगोसे जाय सुशान्त सिंह बेखौ बुथारदों होनना बुंदों बेखौनो दासिमबो केसखौनो सल्भ खालामनो हायाखै अब्ला बै बे सुइसाइड मेसिननि बाथ्राखौ बुङोब्लाथ' फैबावोब्लाथ' आरो मा जाबावगोन हे गसाय वाह बिराद इजि जाथारसिगोन स' दा सुइजारलेण्डआथ' एप्रुभ होदों बारु आंनि मथेब्ला इमिडियेटलि बिथांमोना बन्द खालामनाया साबसिन मानो होनबा जायफोर मानसिफ्रा थैनो गोसो बिथांमोना थैखायो गोसो माबा मोनसेबाबो राहा लाना थैग्राखा बाट बेवहाय जुदि बे सुइसाइड मेसिनखौ बायनांगौ 1000 2000 5000नि सोरबाखि बे सुइसाइड मेसिनखौ सोरबा न'खराव लाबोगोन नामा आरो अर्डार खालामोब्ला सोरबा बे सुइसाइड मेसिनखौ लाबोबा बे मोजां थागोन नामा न'आवहाय बुख्रुबजोबगोन सोरबा जोनोम होग्रा मानसिफ्रा नोंखौ बुथारनो माबा थैनो होगोन नामा न'खरनि मानसिफ्रा सोरबा नोंखौ थैनो होगोन नामा फासि नांनो नागिरबानो दरजा फांनानै फासि नांबा बेखौ बुख्रुब बासायनो नागिरो अब्ला बे सुइसाइड मेसिना नोंनि न'आव फैबा डिलिभार जाफैब्ला आरो बेखौ लाबोब्ला आरो बेजों व्हाट इज दिस मा आरोना स' दिनैनि टपिकआ बेबायदिनो जे सुइसाइड मेसिन ओंखारदोंनो मोनसे 1 मिनिटनि गेजेरावनो रुंसारि जाहैदों ओमफ्राय बिनि गेजेराव जेबो सायानो जेबो दुखु मोनानो डाइरेक्टलि सोरखौबा ओरै उन्दुबाय दुब्ला सेस थैबाय आरोना स' बेनो दिनैनिया आंनि मथेब्ला जोंनि भारत हादराव बे एप्रुभ जायोब्लाथ' आंनि मथेब्ला सेस थेर बेथेर जाजोबगोन आरोना सावगारिखौ नुखाबाय नोंथांमोना आं खोन्थाबाय सुइसाइड मेसिना बेबायदि महरनि स' बेखौ बानायदों डक्टर फिलिप निट्सकेया सुइजारलेण्डआव दायो बेखौ एप्रुभ खालामबाय जाहैदों सुइसाइड जायफोर मानसिफ्रा थैनो गोसो आरो सुइजारलेण्डआव दासिमहाय 3000निबो बारा जाय मानसिफ्रा गोसो जानानै थैनो नागिरदों दासिमहाय एप्लिकेसना ओरैबायदि मा बाथ्रा आरोना स' BM सेटआप चेनेलनि फेमिलि मेम्बार्सफोर बाय थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनो थाखाय आरो मोजां मोनोब्ला WhatsApp स्टेटास होना लाबानो जाबाय थेंक इउ बाय